खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव गोबाव साननि उनाव नोंसोर बयखौबो आंनि बे भिडिअ'आव हरनाय जाबाय दायो नोंसोरो स्क्रिनाव मोनसे कुइसन नुनो मोनदों आरो कुइसनखौ नुनानै नोंसोर बयबो मिथिखाबाय जानांगौ बियो जोंहा दाखालिबावसो जालांनाय ADRE ग्रेड 3 नि कुइसन पेपार दासान्दि जोंहा इउटुब बा गुगोल गासैयावबो जोंहा बेफोर कुइसननि सल्भ भिडिअ ओंखारजोबखाबाय थेवब्लाबो आं दिनैसो एक्चुअलि सम मोननायखाय बे पेपारखौ नायदों बेनिफ्राय आङो बेसिकेलि मेथ्स खिनाखौ सल्भ खालामना नायनो होनना सानदों आरोखि आं एक्चुअलि बिदि प्राय नायोआनो नाथाय भिडिअखौ आं नोंसोरजों शेयार खालामफानो सानदों आरोखि बेनिखायनो आं भिडिअ बनायदों बेवहाय माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ गोरोन्थि जालांनो हागौ आंनि खालामनायाव आं एन्सार किखौबो नायदोंमोन एसे एक्चुअलि दायो आं बिनिनो कुइसनफोरखौ सल्भ खालामनो नागिरदों आसा खालामो गासिबो थिगानो जागोन आरो नोंसोर माबा मोनसे सोलोंनो हागोन गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखायबो निमाहा बिनिया थाखाबाय अके जों मेथ्सखौल'सो सल्भ खालामगोन जोङो मेथ्सनि कुइसन नागिरनि सिगां बेसेबां बाहागोआव दङ मेथ्सनि कुइसन होनना बुंनाय लोगो लोगो मेथ्सनि कुइसन होनना बुंनाय लोगो लोगो बाङाय सिङावसो दङ कुइसनफोरा बेफोरथ' मेथ्सनि कुइसन नङालै खायसे खायसे रिजनिंनि कुइसन अके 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 दाबो माथो कुइसनखौनो मोना अके मेथ्सनि कुइसन जागायबाय अके बिनि मेथ्सनि फार्स्ट कुइसन एक्चुअलि लोगोफोर नायबानो जाबाय मा बुंदों ए नाम्बार was increased by 40%। आं जेब्लानोखि इंलिसखौ बुजि मोना अब्लाना बर' नायो खिन्थु फार्स्ट प्रेफारेन्स आं इंलिसखौनो होयो आरो आसा खालामो नोंसोर बयबो इंलिसखौनो होयो मोनसे नाम्बारा मा होनना बुंदों 40% बारायो होनना बुंदों फार्स्टआव एन्ड आरो देयार आफ्टार डिक्रिस्ड बाय 40%। नेट चेन्जेस इन द नाम्बार इन पार्सेन्टेज इज अके बेवहाय मा बुंदों मोनसे अनजिमा बे मोनसे अनजिमाखौ हमना लाबाय जों 100 बे नाम्बारखौ जोङो मा खालामनांगोन बारायनांगोन बेसेबां बारायनांगोन बिनिनो 40% बारायनांगोन दा 100नि 40%आ बेसेबां जायो 100नि 40%आ बेसेबां जायो 100नि 40%आ 40 जायो अके दैट मिन्स मा नैबे 100जों जोङो मा खालामगोन प्लास 40 खालामगोन इकुवेल टु बेसेबां जागोन 140 अके इकुवेल टु जाबाय जोंहा मा 140 फार्स्ट केसाव जाबाय जोंहा 140 ओमफ्राय बे 140 निफ्राय जों दानख'गोन बेसे दानख'गोन बे 140 निनो 40% दानख'गोन 140 निनो 40% दानख'गोन बिदि जागोन खोथाया 0 0 0 0 बेसेबां जागोन 4 into 4 66 1 4 into 1 4 5 140 निफ्राय जोङो 56 माइनास खालामगोन 56 इकुवेल टु बेसेबां जागोन 56 माइनास खालामबा 56 140 निफ्राय 56 माइनास खालामोब्ला बेसेबां थागोन जोंहा 10 निफ्राय 6 थांबाथाय 4 3 निफ्राय 5 थांबा 3 माने 13 जागोन 13 निफ्राय 5 थांबाथाय जोंहा 8 माने 84 जागोन मा जागोन 84 किन्तु फार्स्टआव भेलुआ बेसेबांमोन जोंहा फार्स्टआव जोंहा भेलुआमोन 100 जाखो बेसेबां 84 बेसेबां खमिखो 100 माइनास 84 100 माइनास 84 खमिखो बेसेबां 6 ओके 9 ओके 9 निफ्राय 8 थांबाथाय 1 बेसेबां जाखो 16 ओके 16आ 100आव 16% जाखायो एन्सारा जागोन जोंहा बि ओके 16आव 100आव जागोन 16% जाखागोन ओके माने जों बेखौ जुदि नायोबा मा बुंनो हागोन 16/100 into 100 जागोन केसा बे 100 केन्सेल थालांखो मा 16% डिक्रिस ओके बेयावबो दङ 16% किन्तु जोंहा 100 मोन नालाय 100 निफ्राय मा जाफैगोन जोंहा 84 सो जाफैदों नालाय डिक्रिस जादों ओंखायनो एन्सारा मा जागोन 16% डिक्रिस आसा खालामो माबा मोनसेथ' बुजि मोनदों ओके बे कुइसना सल्भ जाबाय जोंहा बेयो 82 मा बुंदों एभारेज एज अफ ABC खाथाम मानसि हमना ला ABC A B plus C एभारेज बिसोरनि ABC ओके बिसोरनि एभारेजआ बेसेबां 22 होनना बुंदों ओंथिया मा बुजायदों बेवहाय एभारेजआ बेसेबां होनना बुंदों 22 होनना बुंदों माने एभारेज ABC नि ओंथिया माबायदि A plus B plus C by 3 equal to 22 बे जाबाय जोंहा जों मा लिरनो हागोन बेखौ A plus B plus C equal to 3 खौ लांबाथाय 66
माने जों मा मोनखो a plus b plus c equal to 66 मोनबाय बे फार्स्ट कन्डिशननिफ्राय नेक्स्ट कन्डिशना मा होनना बुंदों b plus c नि एभारेजआ बेसेबां होनना बुंदों 25 होनना बुंदों माने b plus c by 2 equal to 25 होननानै बुंदों ओंथिया मा b plus c equal to 2 खौ लांबाथाय 50 जासिगोन आरोखि मा जागोन 50 माने 2 सानजाब 25 50 थ' मा मोनखो जोङो b plus c नि भेलुखौ मोनबाय जोङो b plus c नि भेलुखौ मोनबाय 50 आरो a b c निखौ मोनबाय 66 तो नै b plus c नि भेलुआ बेसेबां 50 that means नैयाव मा फज'नो हायो जोङो a plus नै b plus नि जायगायाव मा फज'नो हायो नै 50 खौ फज'नो हायो b plus sorry a plus 50 equal to 66 that means a equal to मा जाना दङ 66 minus 50 that means a नि माना मा जाना दङ जोंहा बेसेबां जागोनलै 16 a नि माना 16 जागोन तो नै a नि माना बेसेबां जाना दङ जोंहा 16 जाना दङ मा होनना बुंदों then find the age of a after 9 years after 9 years माने मा दिनै जुदि x बोसोरबा दिनैनिफ्राय 9 बोसोर उनाव मा जागोन प्लस 9 जागोन that means दिनै 16 बोसोरबा दिनैनिफ्राय 9 बोसोरनि उनाव मा जागोन 16 plus 9 equal to जागोन जोंहा 35 years तो एन्सारा माबे दं 35 नै बि एन्सारा ओके तो आसा खालामो खोथाखौ बुजि मोनदों नेक्स्ट जोंहा मा कुइसन दङ ओके दा स्मलेस्ट एबं ओके नियावथ' नोंसोरो एकदम सिम्पल नुखादों बेवहाय जोंहा मा दोङो फाना से दङ गासैयावबो स्क्वायर रुट दोङो स्क्वायर रुटखौ नोंसोरो गैयाखौनो सानना ला स्क्वायर रुट थानाय थायो गासैनावबो दोङो प्रब्लेम गैखाया थ' नैबे मोनथाम फ्रेक्सनाव जोंहा निया जोंहा गासिबो गासिबो समान फाना गासिबो समानखाय जबा जायनिया गिदिर बे अनजिमानि फिसा जागोन that means नियाव जोंहा मा दङ जबा 4 दङ 4 थानायखाय नैबे मोनसे बोखाव खोन्दोआ मा जागोन बयनिख्रुइबो फिसा जागोन नैसोरनि गेजेराव बे मोनसेया बयनिख्रुइ फिसा जागोन ओके नै मोनसेया फिसा जागोन नै मोनसेया फिसा जागोन दा बिदि थासारियाव बे मोनसेया आरो बे मोननै सरि बे मोनसे आरो बे मोननैनि गेजेराव बबे मोनसे फिसा जागोन बिनो बे गासैनि गेजेराव फिसा जागोन अके तो 1/4 माने मा जोंहा रानोबा मा होनगोन जोंहा 0.2 something 0.2 something हा 0.2 something ओके बेखौनो थांगोन आरोखि आरो 2/3 माने जोंहा मा रानबाथाय 0.6 something तो 0.6 आ गिदिर ना 0.2 आ गिदिर तो 0.6 आ गिदिर that means जोंहा 1/4 आ फिसा नैबे जोंहा फिसा ओके नैबे फिसा that means मा नैबे जोंहा राइट आन्सारा C root over 1/4 ओके बिनि उनाव आच्छा नैबे कुइसना जोंहा दङ नेक्स्ट बेयाव मा दङ ओके बेथ' गथाय गोरलैसो बे गथाय गोरलैसो x/3 माने मा x नि भेलुआ 3 नोंसोर बुजि मोनो ना मोना मिथिया मथते x/3 माने मा x नि भेलुआ 3 नैबे केसाव दे नैबायदि समान समान ना थायोबा नैबायदि समान समान होना थायोबा ओके x नि भेलुआ 3 y नि भेलुआ 4 आरो z नि भेलुआ 7 होनना बुंदों आरोखि बेवहाय निखौ जुदि बुजिनो नाजायोबा ओके तो बोरै जायो होनना बुङोब्ला फार्स्टआव नायलाय x बाय मा दङ 3 इक्वल टु y बाय 4 दङ बेखौ जुदि सिफायबा मा जागोन जोंहा मिथिगोन ना क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाथाय गाहाय फैगोन ना फैया माने x बाय y इक्वल टु मा जागोन 3/4 जागोन तो x नि भेलुआ निया 3 जागासिनो नै x नि भेलुआ 3 जागासिनो आरो निया y नि भेलुआ नै y नि भेलुआ 4 जागासिनो निया y नि भेलुआ 4 नै y नि सिङाव 4 गैया होमबा x नि भेलुआ 3 दोंना गैया तो बिदिनो जों सिदा सिदा बुंनो हायो मा बिदि थायोबा मा जायो बिदि थायोबा जोंहा सिम्पोलसो जे बेवहाय मा बुजायदो x नि भेलुआ 3 आरो y नि भेलुआ 4 आरो z नि भेलुआ 7 होनना बुजायदो तो निखौ नाय मा जागोन बेवहाय x plus y plus z that means मा 3 plus 4 plus 7 by z माने बेसेबां निया 7 तो गोजौआव बेसेबां जाखो 3 plus 4 7 7 plus 7 14 सिङाव दङ 7 that means 2 एन्सारा जाबाय जोंहा नैबे a नाम्बारा ओके तो आसा खालामो बुजि मोनदों गोरलैसो इयो ओके नैबे मोनसे कुइसन बाव 2 numbers are in the ratio ओके निहाय मा होनना बुंदों 2/3 होनना बुंदों 2/3 होनना बुंदों ओके बाट 2 आरो 3 नङा तो रेशियो थानायखाय जों twice x आरो निखौ मा हमगोन जोङो thrice x हमगोन माने मोनसे अनजिमाया twice x मोनसेया 3x twice x आरो गुबुन मोनसेया मा होनना बुंदों आङो thrice x होनना बुंदों तो बे मोननैनि गेजेराव दुसासेया मा जागोन दुसासा होनना बुंनाय लोगो लोगोथ' x आ कमन खा आरो 2 आरो 3 नि दुसासेया 6 जागोन that means बिसोरनि LCM आ मा जागोन 6x जागोन आरो HCF आ मा जागोन तो बिसोर मोननैनि गेजेराव बे मोनसेनि गेजेराव बयनिख्रुइ कमनसिन बुस्थुआ जाबाय x तो जोंहा HCF आ जागोन x ओके x आरो जों मिथिगौ मा LCM into HCF इक्वल टु मा जायो होनना बुंदों बे मोननै अनजिमाया twice x आरो thrice x twice x into thrice x LCF आरो HCF नि माबाया मा होनगोन जोंहा
बिसोरनि सानजाबगासेया बेसेबां होनना बुंदों नैया 96 होनना बुंदों बेसेबां होनना बुंदों 96 होनना बुंदों आगो बिथिं मा जागोन 2 into 6 x into x x square ओके तो देखा देखी 96 divided by 6 equal to x square ओके तो मा जागोन 2 सानजाबसे 6 2 सानजाब 3 सरि 2 सानजाब 6 16 सरि 36 ओके तो 96 को 6 रानबा मा मोनगोन जों 16 मोनगोन इक्वल टू x स्क्वायर जागोन तो 4 स्क्वायर इक्वल टू x स्क्वायर दैट मीन्स मा x नि माना मा जाखो 4 जाबाय x नि माना जाबाय जोंहा 4 तो x नि माना 4 होनना बुंनाय लोगो लोगो तो नै twice x आ मा जासिगोन दानिया x नि माना जेतु जोंहा नै x नि माना 4 जाबाय x नि माना 4 जाबाय तो नैबे twice x आ मा जासिगोन दानिया 2 into 4 जासिगोन 2 into 4 मा जागोन जोंहा 8 जागोन आरो नैबे मा जागोन 3 into 4 जागोन 3 into 4 माने 12 बे मोननैनि नैया दाजाबगासै सोंदों कुइसनाव मा सोंदों दाजाबगासै साम सोंदों तो 8 plus 12 equal to बेसेबां जाखो 20 एन्सारा जागोन जोंहा बी ओके तो बिदि खोथा आरो सलुशन खालामोब्ला बाङायथ' कमप्लिकेटानो बुस्थुफोरा मालाबा गोरलै जायो मालाबा गोरलै जाया ओके नैबेनि कुइसन बे जोबोद गोरलै लोगोफोर जेब्लानोखि जोङो बबेबा मोनसे अनजिमानि सिङाव हमना ला 3नि सायाव मा दोङो रुट दोङो स्क्वायर रुट दोङो आरो इखौ जों स्क्वायर रुट होनना बुङो आरो इखौ जों मा होनना बुङो किउब रुट होनना बुङो 3नि सायाव स्क्वायर रुट आरो 3नि सायाव किउब रुट होनना बुंदों बे रुटनि आसल ओंथिया मा मिथिगोन ना पावारसो थारमाने 3 दोङो ना 3नि सायाव पावारा मा 1/2 स्क्वायर रुटनि बेलायाव 1/2 आरो नै किउब रुटनि बेलायाव मा जायो 3नि सायाव पावार मा 1/3 बुजायो ओके बेबायदि बुजायो आरोखि तो इयाव मा दोङो जोंहा किउब रुट दोङो आरो 8 स्क्वायर दोङो दैट मीन्स मा किउब रुट 8 स्क्वायर नि माने जोंहा 64 ओके 8 स्क्वायर माने जोंहा 64 माने 64 नि सायाव जोंहा पावार दोङो मा 1/3 आगो 64 आ सोरनि किउब 4 नि किउब सोरनि किउब 4 नि किउब आरो बिनि सायाव पावार मा दों जोंहा 1/3 ओके तो पावार द पावार मा जायो सानजाबलायो 4 into 3 into 1/3 तो 3 to 3 कैंसिल थांबाय तो मा थालांखो 4 to the power 1 तो एन्सारा जोंहा 4 एन्सारा जाबाय जोंहा 4 नै डी नम्बरा ओके बे डी नम्बरानो जाबाय जोंहा एन्सार तो दानिया नेक्स्ट क्वेश्चना जाबाय जोंहा मा लिरदो a certain amount invested in a farm would become double at the end of monthनि माने मास मोनसेनि जोबथायाव मा जागोन होनना बुंदों जा रां दोनगोन बियो डाबल जागोन होननानै बुंदों आरोखि ओके बाट it deducts 120 रां ओहो इदिसो खोथाया a person invests amount of 105 रां okay 3 months without investing any additional limit at the end of 3 months net income is okay खोथाया मा सासे मानसिया जुदि x रां दोनोबा मास मोनसेनि जोबथायाव मा जागोन बियो twice x जागोन माने x आव आरो प्लास x जानानै मा जागोन twice x जागोन मास मोनसेनि डाबल जासिगोन आरोखि इन्टारेस्टिं दा बे twice x जायोब्लाबो बिनिफ्राय मा जागोन होनना बुंदों 120 माइनास जागोन होननानै बुंदों आरो ओके बेबायदि 120 माइनास जागोन होनना आरोखि तो बिनो केसा तो मा बुंदों सासे मानसिया एक्चुअली मा दोनदों नैया 105 रां दोङो 105 रां दोनदो 105 रां दोनदो 105 बा मा जागोन जोंहा डाबल जागोन तो इनटू 2 105 into 2 बेसेबां जागोन जोंहा 0 10 2 तो फार्स्ट मास मोनसेयाव मास मोनथामनि थाखाय दोनदों दे बे नोंसोर जुदि नायबा गम मोनगोन या 3 मासनि थाखाय दोनदों ओके फार्स्ट मान्थआव मा जागोन 105 आ 105 राङा डाबल जानानै मा जागोन 210 जागोन 210 बाबो बे 210 खौ मोना बिनिफ्राय माइनास जागोन मा 120 माइनास जागोन 120 माइनास जागोन 120 माइनास जानाय लोगो लोगो बेसेबां थागोन बिनि आखायाव 0 11 निफ्राय 9 90 ओके बेसेबां थागोन 90 बियो फार्स्ट मान्थआव 90 सिम मोनगोन बियो ओके बियो 100 थाइबा रां दोनदोंमोन फार्स्ट मान्थनि थाखाय बियो जानांगौमोन 200 थाखा नाथाय 120 थाखा दानख'नायनि थाखाय बियो मोनगोन 90 फैसाखौ लायाखै दैट मिन्स 90 थाखायानो जमा जासिगोन नेक्स्ट मान्थनि थाखाय तो 90 या नेक्स्ट मान्थनि थाखाय फाननै जागोन इक्वल टू जागोन 180 रुपीस जागोन किन्तु बियो मोननांगौमोन 180 रुपीस मोननांगौमोन किन्तु बे 180 रुपीस मोना बिनिफ्राय मा जागोन माइनास 120 जाबावगोन बे आगोलनि बायदि 120 माइनास जानाय लोगो बेसेबां थागोन जोंहा 060 बेसेबां जागोन 60 थामथि माहनि थाखाय बेहा मा जागोन 60 रां जमा जागोन 60 आ मा जागोन फाननै जागोन 2 माने 120 बियो थामथि मासाव बेसेबां मोनगौमोन बियो 120 रां मोनगौमोन नाथाय बे बुंनाय बायदियै आरो माइनास 120 जाबावगोन दैट मिन्स मा 0 तो बे बेसेबां रां मोनगोन 0 रां मोनगोन ओके तो आसा खालामो भिडिअखौ बुजि मोनदों तो नेक्स्ट क्वेश्चन जोंहा मा दङ
Okay. Count the prime number. Simple question होदों मोनसे. Count the prime numbers between 80 and 100. 80 आरो 100 नि गेजेराव बेसेबां prime number दङ माने रोदा अनजिमा दङ बेखौ दिहुननो होदों जोंखो. थ' बेलेग आंबो डाइरेक्ट बुंनो हानाय नङा एक्चुअली मा दङ मा गैया. थ' साननो हायो जोङो 80 थ' 80. Okay, 80 निफ्राय आरो होमबा 81, 82, 83, 84, 85, 86, sorry, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. थ' बेयावनो दङ अके 81 आथ' जोंहा गुदुरानो जायो थ' बे प्राइम नाम्बार जानो हाखाया अके बिदिनो 82 आ 2 रानजायो 83 आ 2 जों रानजाया 3 जोंबो रानजाया 4 जों रानजाया 5 जों रानजाया थ' 83 आ जोंहा प्राइम नाम्बार जागोन अके बिदिनो 80 फोरा 2 जों रानजायो 85 5 जों रानजायो 86 आ 2 जों रानजायो 87 8 प्लस 7 जों बेसेबां जायो जोंहा 15 थ' बे 3 जों रानजागोन 80 दा 2 जों रानजागोन 89 89 आ आदा 17 3 जों रानजाला 2 जों रानजाला 4 जों रानजाला थ' बे जानो हागौ हा आं एकदमबारे माने हाखु दाखु बुंदों बे जानो हागौ ओके बे जागोन बायदि नांदों 90 आ जाया 91 91 91 91 91 आ 7 जों थांगोन ओके थ' 2 जों रानजागोन बेबो 93 93 बेयो 9 प्लस 3 12 थ' 3 जों थांगोन बियो बिदिनो 94 2 थांगोन 95 5 थांगोन 96 2 थांगोन 97 97 खो बे जानो हागौ ओके 90 दा प्राइम नाम्बार जाया 94 आबो जाया 100 99 आबो जाया ओके बेखौ बुज्रानो हागोन आरो 100 आव जाया दैट मिन्स जों खैथा मोनखो मोनसे मोननै मोनथाम ओके बेनि एन्सारा 3 जागोन बायदि मोनदों आङो खेबसे चेक खालामफिननो हागोन बेनि एन्सारा 3 जागोन ओके ओके नेक्स्ट कुइसन फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन ओके बारा गोरा नङा बेबो नेखौ सिफायग्रोनि सिगां 10 to the power 7 राननाय दोङो ना माने दैट मिन्स मा 10 to the power स्क्वायर ओके बिदि रानबा जों माबायदि लिरो एक्चुअली मिथिगोन ना 10 to the power 7 into 10 to the power minus 2 होनना लिरो थ' बियो मा जायो जेब्ला जोंहा नैबे बिथाया समान समान जायो थ' 10 to the power मा लिरगोन 7 minus 2 दैट मिन्स 10 to the power 5 थ' नैनिफ्राय मा मोनखो जोङो 10 to the power 5 मोनबाय ओके मा मोनखो 10 to the power 5 मोनबाय थ' बेयाव माबा मोनसे मोनगोन जोङो 10 to the power 3 divided by 10 to the power minus 2 10 to the power 10 to the power minus 2 बेखौ माबायदि लिरगोन 10 to the power 3 into 10 to the power बेखौ गोजौ लांनाय लोगो लोगो प्लास जासिगोन प्लास 2 जागोन थ' नै बिथाया समान समान थ' 10 to the power 3 plus 2 equal to 10 to the power मा जागोन 5 जागोन ओके थ' नैनिफ्रायबो मा मोनखो जोङो बेनिफ्रायबो जोङो मोनबाय मा जोङो 10 to the power 5 थ' बेयाव मा दङ मा सिन दङ प्लास सिन दङ बे मोनखौ दाजाबनांगो 10 to the power 5 plus 10 to the power 5 माने twice 2 into 10 to the power 5 बेखौ बुङो आरो जों twice 10 to the power 5 आरो बेखौ माया रानगोन निया राननाय सिन दङ 10 to the power 5 रानगोन ओके 10 to the 5 रानगोन 10 to the 5 10 to the power राननाय थांबाय थालांखो मा 2 एन्सारा जाबाय जोंहा 2 ओके आसा खालामो बेखौ बुजि मोनदों बारा गोरा नङामोन ओके नेक्स्ट कुइसन फैदो जोंहा ओके निखौ नाय a is to b माने मा a by b माने 3 a by b नि माने 3 होनना बुंदों ओके बे मोनसे केस थ' बिनिफ्राय जों मा लिरनो हायो a is equal to 3b होनना लिरनो हायो ओके a equal to मा लिरनो हायो 3b होनना लिरनो हायो ओके बुजिथ' मोनो इखौ लांबा मा जागोन 3b सानजाबनाय 3b जाहैगोन थ' नैबे मोनसे कन्डिसन दङ मा दङ कन्डिसन दङ मा दङ 144a by 36b नै a नि जायगायाव नै a नि जायगायाव नैखौ फज'नो हागोन ना हाया निस्सय हागोन माने मा बुंनो नागिरदों आङो 144 into 3b सिङाव मा दङ 36b b जों b राननो थांबाय 3 जों 1 3 जों 1 2 जिनैआ 12 दैट मिन्स मा मोनखो जों बेखौ सिफायनानै मा मोनखो जोङो 12 ल' मोनबाय मा मोनखो 12 ल' मोनबाय ओके मा मोनखो 12 ल' थ' ओके एन्सारा मा जागोन नै 12 ओके आसा खालामो बुजि मोनदों ओके बेखौ एक्चुअलि बे अंकखौ क्लास 9 8 आव दङ बे अंकआ खामनाय बारा गोसोआव गैया आङो माने क्लास 9 खौ आं लाया नालाय थ' 8 खौबो आं लाया नालाय थ' गोसोआव गैया बारा थेवब्लाबो मोनसे खालामजायो जुदि जों x इकुवेल टु 2.19 नियाव बार थानाय माने मा बियो रिपिट जाबाय थायो ओके x इकुवेल टु खौ जों 1 हमना लाबाय थ' जिहेतु बार दोङो नियाव मोननै अनजिमा सायाव बार दोङो थ' मा खालामनो हायो जोङो नैनि सायाव जोङो बेजों मा खालामनो हायो जोङो x सानजाबनो हायो ओके थ' 100 into x इथिंबो 100 सानजाबनांगोन इथिं 100 सानजाबाय नालाय इथिंबो 100 सानजाबनांगोन
100 into 2.199 199 माने थांबाय थागोन हा बियो थांबाय थागोन ओके तो 100 into x माने मा जोंहा 100x equal to बिथिं मा जागोन बिथिं जिहेतु 100 into 2.199 जाबाय नालाय तो 219 219 सरि नैबे 1 जागोन हा नैबे 19 जागोन 19 माने 19 बिदि थांबाय थागोन आरोखि दे 19 थांबाय थागोन आरोखि ओके तो निखौ जोङो 2 हमना लाबाय तो 2 minus 1 माने 100 2 minus 1 माने मा निथिंनिया मा दङ बिथिं दङ जोंहा 100x आरो x माने सरि दे सिम्पल 100x minus x आगो बिथिं मा जागोन 219.119 minus नैया 2.1919 that means मा 100x निफ्राय x थांबाथाय मा जागोन 99x आगोनिया नायले पॉइंटनि उनाव मा दङ 1919 दङ तो बे मा जागोन 0 जासिगोन आगो 219 निफ्राय 2 थांबाथाय 217 that means x equal to मा जागोन 217 by 99 एन्सारा माबे जागोन नैबे ओके तो बोरैबा हाखु दाखु खालामदों आङो बुजि मोनगोआखैबा अननानै प्लिज कमेन्ट खालामना होबानो जाबाय हा ओके नैबेबो बाहाय गोरलैखौ नुदो बेखिनिनि गेजेराव माया गोदोरसिन होनना बुंदों ओके बबे गोदोरसिन होनना बुंदों 2 to the power 6 माने मा 2 into 2 into 2 into 2 into 2 into 2 सयतालै मोनसे मोननै मोनब्रै सरि मोननै मोनब्रै सयता तो नै सानजाबनि 4 बेयावबो 4 बेयावबो 4 4 सानजाब 4 नि क्यूबा जोंहा 64 ओके 3 to the power 5 3 to the power 5 3 into 3 into 3 into 3 into 3 बेखिनिया जाबाय जोंहा 27 बेखिनिया जाबाय 9 माने 9 into 27 9 into 7 63 3 6 9 into 2 18 18 19 20 24 ओके मा मोनगोन इखो जोङो इखिनिखौ मोनबाय जोङो बेसेबां 243 243 आरो 5 क्यूब माने जोंहा मा 125 माने 5 क्यूब माने मा 125 आगो 4 क्यूब माने 4 to the power 4 माने मा 4 क्यूब माने जोंहा 64 64 into 4 6 आखालाव 6 1 4 into 6 24 25 माने बेसेबां जागोन 256 बे गोदोर नंगौना ओके बे गोदोर तो एन्सारा जागोन सी नाम्बार ओके एन्सारा जागोन जोंहा सी नाम्बार बेनिफ्राय ओके एसे गोलसिन आन्डारस्टेन्ड तो नैबे बाहाय कमप्लिकेट नांदों खर'आव साननानै एबार हागौ नांदों एन्सारा खम 14 पाइ नङाबा 21 पाइ फैगोन बायदि नांदों ओके बारु बेखौ उनाव खालामसिगोन बाहाय बोरैबाथ' नांदों मोनसे फिसा पेडेल मोनसे फिसा पेडेल फिसा बेंखन आरो मोनसे गिदिर बेंखन बेखौ 2 गिदिंबा बेयो 3 गिदिङो होनना बुंदों ओके खोथाया उल्थासो जागोन पेडेला गिदिर बे फिसासो जागोन बे 2 गिदिङो बे 3 गिदिङो ओके 1 गिदिंबा 3/2 the 10 and 310 equal to 15 times जागोन बाङाय तो 2 pi r 2 r बोले तो 70 हाँ बेसेबां जागोन बेयो एक्चुअली 470 ना 140 पाइ जागोन 140 पाइ नामनाय लोगो लोगो इनटु 15 15 ओके बाहाय माबा मोनसे कमप्लिकेट जावाखै बेखौ दोनथ'बाय आंहा ओके ओके मा सोंदों हाइट एन्ड बेस एन्ड हाइट अफ द रेक्टेंगल ओके खनाथि आखान्थिथाम होनना बुंदों मोनसे ए बि सि खनाथि आखान्थिथाम होनना बुंदों हा ए बि सि नैबे समान थारमाने नैबे एक्स बा नैबे एक्स आरो नैबे बेसेबां होनना बुंदों 2√2 होनना बुंदों पाइथागरासनि फर्मुला बाहायबा जों मा लिरनो हायो एक्स स्क्वायर प्लास एक्स स्क्वायर निनि बर्ग निनि स्क्वायरा मा जायो निनि बर्ग बिनि बर्गआ मा जायो बिनि बर्गजों समान जायो 2√2 नि स्क्वायरजों समान जागोन थारमाने तो एक्स स्क्वायर टुवाइस एक्स स्क्वायर जागोन आरो बेखौ सिफायबा मा जागोन 2 into 4 4 into 2 equal to जोंहा 8 जागोन ओके ओके माने √2 नि बर्गआ जोंहा 2 आरो 2 नि स्क्वायरा 4 4 into 2 8 तो एक्स स्क्वायर इक्वल टू मा जाखो 2 आ रानिगोन 4 माने एक्स इक्वल टू मा मोनगोन जोङो 2 मोनबाय ओके एक्स इक्वल टू 2 मोनबाय दैट मींस मा बुंनो नागिरदों आङो नैबे 2 सेन्टिमिटार 2 नैबे 2 नि एक्स नि माना 2 एक्चुअली नि एक्स नि मानाबो मा जोंहा 2 बेखौ आं बुंनो नागिरदों तो दा नै 2 खोदों साला र' 1 मिनिट नै 2 खोदों आरो नै 2 खौ सानजाबबा नै खिनानै दब्लायथिखौ मोनगोन ओके तो बे आधावा जों मा खालामगोन 2 into 2 बे 2 खोदो बे 2 सानजाबगोन आधा नालाय आखौ रानगोन 2 into 2 divided by 2 equal to 4/2 2 बा जोंहा मा जागोन 2 एन्सारा जागोन 2 ओके 94 आ जागोन जोंहा ए नाम्बार
अके बेनिफ्राय मा दंबावो दिनै जाथ'सिगोन नामा उनाव मालाबा खालामसिगोन खायसे खायसेफोरा गोरान दङ बेयाव मा दङ अके ए प्लास बि आर फार्स्ट अके ए आरो बि खौ फार्स्टआव दाजाबनाय जादों ओमफ्राय स्कुवेर खालामनाय टु गेट सि माने ए प्लास बि खालामनाय जादों बिसोरखौ स्कुवेर खालामनाय जादों माखौ मोननो थाखाय सि खौ मोननो थाखाय माखौ मोननो थाखाय सि खौ मोननो थाखाय ने आखौ मा बि बि इज साबट्रेक्टेड फ्रम ए माने बि माइनास ए खालामनाय जादों स्कुवेर खालामनाय जादों ओमफ्राय and the result square is get okay d होनना बुंदों okay आंहा सार्चबो जोब्बाय थ' स्कुवेर थ' मा दिहुननो दङ c माइनास d निया c दङ थ' c माइनास d खालामनाय लोगो लोगो c नि भेलुआ बेसेबां अके c माइनास d खालामनाय लोगो लोगो अके c माइनास d खालामनाय लोगो लोगो c नि भेलुआ a प्लास b होल स्कुवेर आखौ माइनास नालाय माइनास दङ नालाय माइनास b माइनास a होल स्कुवेर ओके ये मा जागोन मिथिगोन ना ए प्लास बी होल स्कुवेर माने ए स्कुवेर प्लास ट्वाइस ए बी प्लास बी स्कुवेर माइनास इथिं मा जागोन बी स्कुवेर माइनास ट्वाइस ए बी प्लास ए स्कुवेर खम जागोन आरोखि थ' हाखौ दाव खालामदो दे थ' इथिं मा दङ ए स्कुवेर प्लास ट्वाइस ए बी प्लास बी स्कुवेर प्लास माइनास माइनास बी स्कुवेर ओके माइनास माइनास प्लास जागोन प्लास 2ab जालायसिगोन आरो माने माइनास दों प्लास दों माइनास जागोन ए स्कुवेर ए स्कुवेर नि ए स्कुवेर केन्सेल नि ए स्कुवेर केन्सेल बी स्कुवेर केन्सेल प्लास माइनास नालाय ट्वाइस ए बी इकुवेल टु 4ab एन्सारा नैबे अके दि नाम्बारा थ' दिनै इसेबांनोसै मालाबा गोसो जाबा खालामसिगोन बारा गोरा गोरा बायदि नाङाखैमोन आङो नैबेबो गोरलैयानोमोन बारु एसेनोसै उननि समाव लोगो मोनबावगोन मालाबा गोजोन्थों बाय बाय